सिमिनसापुरि सानजारि नोगोराव थानाय बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि मावख'आवबो दिनै इउबिपिअनि बानजायनायाव बड'फानि 35थि थैनाय सान फालिदों। बड'फानि रुंसारि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय जायो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी बिथांनि दैदेननायाव बिबार बावजेनगिरि आलासि महरै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बिबार बावजेनो लोगोसे बड'फानि सानथौ सानस्रिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। हाबाफारियाव बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि OSD सुक्रेश्वर गयारी जनाय ITDP बर्डनि मासिगिरि फैलाव मुसाहारि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि अनिल बर' लोगो आफादगिरि सुकुराम ब्रह्म लोगोसे गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो। दिनै जिहेतु बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन। दिनै जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु थैनाय सान, बे थैनाय सानाव आं गिबियावनो बिथांनिसिम गोथौयै सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों। बिथांनि जिउआ जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थाथों, आं बेखौ आफा इसोर आनान गसाइनाव आं गिबियावनो खावलायग्रोदों। आरो आं बुंनांगोन जिहेतु बर' हारिनि गेजेराव गिबि राजखान्थि फोथाराव लामा एवस्रांगिरि, बर' हारिखौ गिबि खौसे खालामजेननो हागिरि मानसि आरो बिथांनि सानस्रि बायदिनो दिनै जिहेतु बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोनदों आरो बिथांनि सानस्रि बायदिनो दिनै बर' हारिया बर' हारिनि जिथु थामोनथा बे गोजोर जादों होनना बुंनांगोन। आरो बे बेलायाव बर' हारिजों लोगोसे दिनै सारा आसाम नाङैनो सारा भारत नाङैनो बिथांखौ जिहेतु मान होदों, बेनि थाखाय आङो आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ मावबावनांगोन। मानो होनना बुङोबा आसाम सोरखारखौ मावबावनायनि गिबि खार'ना मान बावनायनि गिबि जाहोनानो जाहैबाय जे बिथांनि जिथु जोनोम सान 31 मार्च, बे 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै आसाम रायजोआव गनायथि होनायखाय आं मानगोनां आसाम सोरखारनिसिम गिबियावनो आंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं बे आसाम सोरखारनिसिम मान बावदों। आरो बेजों लोगोसे दिनै बेखायनो आं जारिमिनारि सान होनना बुंदों। दिनै भारत सोरखाराबो बिथांखौ मान होनानै बिथांनि मुङाव दिनै दिल्ली बादि नोगोराव भारतनि राजथावनि बेयाव मोनसे राजमार्ग, मोनसे लामा बेखेवगोन आरो बेजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौ बेयाव गायसनगोन। बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। आरो बे दिनैनि बे सानाव आङो जोंनि साफ्रोमबो बर' हारिखौ आं खावलायगोन, बिथांनि जिथु सानस्रि जों बेखौ अराय फोथांना लाखिनांगोन आरो बिथांनि सानस्रि बादि सोलिनानै जोंनि जिथु माहारियारि बाद दानाय जों बेयाव बयबो मुखुब जानांगोन, आं बेखौनो खावलायदों। आरो आं दिनैनि बिथांनि थैनाय सानाव आफादनि जानानै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गोथौयै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बिथांनिसिम फिन बावहरफिनो। नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 847384
53693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।